नोंहासो जाजोबगोन इखो बहा थांलाय बहा थांनो मा जादों आइसक्रिम मा बियो निता Hello friends, welcome back to my channel by the way Abir. दिनै आं नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय शुआसो खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय नोंथांमोना मिथिखागौ बर' साहित्य सभाया जोंनि तामुलपुर जिल्लानि सिङावहाय जादों आरो बियो ओरैबायदि मेहेर गोनां जानो थांगासिनो दङ स' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय दा आङो नैबे समाव बे मिटिङा माबायदि जादों आं बेखौ नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन माबायदि डेक'रेसन खालामदों आरो बेनि एरिया बेसेबां गुवार आं बेखौ सब फारि फारि आङो दिन्थिलांनो थाखाय नाजागोन स' नायलांबाय थादों बिदिबा नोंथांमोना ओरैबायदि लोब लोब मानसि नाय नोंथांमोना वाव नैबेनो एक्जिबिशना हाबनोनो हाया नै बिथिंजाय बिराद लोब लोब मानसि थांगासिनो दङ आरो आंना लोगोफ्रा नै जानो लुगैबाय आदसा लोगोफ्रा आङो नैबे समाव मिथिंसालिसिम सफैबाय नाय नोंथांमोना पेन्डेलखौ नायलाय ओरैबायदि गोलाव गिदिरखा आरो मेन स्टेजखौथ' नुहुरखाया लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना आं बारा गोबाव थानो हानाय नङा बेयावहाय बिराद गरम जादों गथ' सानै दङ बिसोरखौ आङो दा दसेनि उनावनो आङो लानानै गुबुन जायगायाव थांफिनगोन एक्जिबिशन नायहैगोन नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो दा आङो नैबे समाव एक्जिबिशनाव हाबफैबाय बाबा एक्जिबिशनाव हाबनायावबो ओरैबायदि खस्थ' गथ' मानसि लानानै हाबनाया बिराद मुस्किल लोगोफोर थेवब्लाबो आङो नारथम नुरथमबाबो जेने थेने गथ' सानैखौ लानानै आङो एक्जिबिशनाव हाबफैबाय दा नैफोरनो एक्जिबिशनाव मोजां मोजां माखासे डेक'रेसन खालामनानै होदों नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो बेयावहाय मा दङ नैबे एक्जिबिशनाव बेखौ आङो दिन्थिलांनो थाखाय सेस्था खालामलांगोन नायलांबाय था नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासे नै बिराद गुवारखा लोगोफोर नैबे एक्जिबिशना दा आङो जागायदोंसो हाबजेनदोंसो सान्दुंखौथ' आरो मा बुंनो गोलोमस्रावजोबखाबाय आंहाथ' उफाय गैया बे गथ' सानैखौनो देखायनो होननानै आङो जिहेथु फैखादों बिसोरजों दान्दिसे सम आङो टाइमखौ पास खालामखानांसिगोन नायनोसै मा दङ एसे बेरायग्लांनोसै आरो नोंथांमोननोबो आङो नैबे समाव फारि फारि देखायलांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नै बेसेबांबा मोजां मोजां मुर्ति स्टेचु नायलांबाय था नोंथांमोना वाव ভালো লাগছিল जिरायनो जिराय दे जिराय ओइ नोंसोर जानो देखायलाय देखायना ओइयाव गाखोथां नोङो नायद' दाउआ नै बिथिंजाय नाय लोगोफोर गासैबो जोंनि बर'नि ट्रेडिशनेल आइटेम गोजा जाग्रा खाद्य गोजा अमा बेदर आरो खांख्राइ ओरैबायदि सावनानै बेखौ टेस्टि संख्रि बानलु लगायनानै होखायो जाहैबाय जानो लुगैलायलाङो हाबदो हा কিমান 50 এই কম ললি হল অলপ কম ললি হল 100 টাকা ললি হল তিনজন দে পারলা ঠিকছে
Nah. Barla. Barla gojo barla. Deh, barla. 100 टाका ओरैनो नङाबा ओरैनो थांगोन फैसाया दे बारला दे बारला नै बारला बारला मोजाङै नङा गोग्लै बारलांनानै गोग्लैदे गथ'फोर गेलेग्रा गोबां बायदिसिना खालामनानै होदों नै बिथिंजायबो नाय नोंथांमोना बेयावहाय गारि आरो नै बेयावहायबो आरो नै बिथिंजाय सोब गासैबो गारियानो गोजा ओरैबायदि माने गुवार खालामनानै होदों एक्जिबिसनखौ नाय नोंथांमोना बेरायबाबो बेरायख' हाया आरो ओरैबायदि मानसि बिराद भिर जादों मेन मिथिसालियावथ' हाबनोनो हाया ओरैबायदि मानसि गेलेगासिनो दङ दे हगार बा नै आरो बेयावहाय आरो गाखोलायबाय बेयावबो 50 100 टाका बाज्रुमा खुनथिंगोन गाखो आरो गाखो इथिंजाय ओरैबायदि खुसि मोनदों दा बिसिनि गोसोआ नायलाय गेलेफेरनो मोना नालाय बेबायदि गेलेथिं दिनै बेसेबां गेलेबाय थादों कलबारबो बारलु गाखो बारला बाय था बारला बिराद मोजां मोनथारदों हा निता निता मोजां मोनथारदों Janita, hah? Dah, kurang ni. Singgi tu nama. Singgi tu ini fitin ada dah. Oh, buat thang le, buat thang ne, hah? Buat thang ne. Guwahati meningkarje, Guwahati. Ma monkah, Nita? Bodolen mbak.
Ba. Pempe damna ho, pempe bro. Pempe dam do, pempe damna ho. Nih, जागासिनो दङ ओरैजाय नै आरो सासेया मा जादों आइसक्रिम मा बियो निता मा बियो आइसक्रिम गोथावथार हा गोथावथार नामालै हा मा जेबो बुङालै थांसै ना जाबाय ना ओइ मोनो थांसै दे जोङो दा नै बर' थुनलाइ आफादनि जे जथुमा बे जथुमानिफ्राय जोङो न' फारसे जोङो हान्थिगासिनोसै बांद्राय भिरखार मानसिफ्रा बेरायबाय थानो थाबाय थानोबो मोजां नङाखै बिराद सान्दुं गोसा जादों स' जायगा लांनोसै जादो निता गोदोर गोदोरथार नै मम'आ नों हारसिं जाजोबगोन निता हा हा हागोन गुदुं जानाङा दसे दोन सुगारजों नोंबो जागोन थिग दे जादो